हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बर' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना शेयार खालामनो सानदों स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन बे अफिशियेल साइटनि सिङाव आं हाबनानै दङ लोगोफोर दायो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों मेसेज होनो साननायानो जाहैबाय बे अफिशियेल साइटनि सिङाव हाबनानै नोंथांमोना सिगांनि ADRE एबा SLRC नि आन्दाराव जा एग्जाम जानानै थांदोंमोन बिनि गोजाम नोंथांमोना पेपार ग्रेड 3 आनो जा ग्रेड 4 नियानो जा एबा नोंथांमोना पेपार 4 पेपार 5 पेपार 3 जिखुनु जा नोंथांमोना बेफोरखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन बे अफिशियेल साइटनि सिङाव नोंथांमोना हाबदो जाहाथे नोंथांमोना प्रिपारेसन खालामनायाव मदद मोनो बिनि थाखाय आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लानाय जादों नोंथांमोना जेराव मिथिनो मोनबाय जे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 ADRE 2.0 नि आन्दाराव नटिफिकेसन फैबाय एबा सर्ट नटिस फैबाय बिनि जबआ फैगासिनो दं 2023 देग्लायनो 23 बिनि थाखायनो नोंथांमोना प्रिपारेसननि थाखाय गुड आइडिया एबा गुड हेल्प जागोन बेनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथाङा बिनि स्टेपखौ बुजिबायब्ला नोंथांमोना निजेनो गावनो डाउनलड खालामनानै लादो सिगांनि पेपार एबा कुइसन पेपारफोरखौ आरो नोंथांमोना स्टाडि खालामनानै लादो जाहाथे कमन खालामनो हायो एबा कमन खालामनायाव गोरलै जायो नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों सेट A B बेफोरबायदि माखासे नुनो मोनदों बेयो जाहैबाय बुकलेटनि नाम्बार बिनिफ्राय पेपार 3 बेहाय नोंथांमोना क्लिक खालामदो क्लिक खालामनानै नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो नोंथांमोना बेबायदिनो फारि फारि गासैखौबो नोंथांमोना स्टाडि खालामनो हागोन आरो नोंथांमोनहा कमन खालामनायाव जोबोद गोरलै जागोन इजि जागोन माने बिनि माखासे कुइसन कनसेप्टखौसो जोङो सोलोंगोन नालाय बिनि कनसेप्टफोरखौ जों सोलोंनानै लानो हायो आरोखि ना नोंथांमोना बिनि गेजेरजों बुजिनानै मोनगोन माबायदि कुइसना फैयोमोन माबायदि फरायोबा जों कमन खालामनो हागोन बिनि माखासे गोरलै प्रसेस नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनानै मोनबाय नोंथांमोना बेबायदिनो नोंथांमोना बेफोरबायदि स्टेपखौ लानानै स्टाडि खालाम नोंथांमोना गोरलैयै कमन खालामनो हानाय जागोन बेहाय मोनफ्रोमबो कुइसनखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना नट्स खालाम आरो गोदानै नोंथांमोना आरोबाव बिनि अनगायैबो बिनि कनसेप्टफोरखौ कुइसन बिनि माखासे फर्मुलाफोरखौ नायनानै माबायदि जिखिनिफ्राय माबायदि दानो बबे पार्टस बबे आयदानिफ्राय माबायदि कइन नाम्बारनि दानो बेफोरखौ नोंथांमोना फल' खालामनानै बेफोरबायदि स्टाडि खालामोब्लानो जानो हागोन नोंथांमोना साक्सेस अब्ला लोगोफोर नोंथांमोना एलार्ट खालामनानै हरनाय जाबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम जुदि चेनेलाव नोंथाङा गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम हाजासे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि थेंक इउ फर वाचिं लोगोफोर बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।